যতন লামসগো हाय जोंनि महाराजा बीर बिक्रम मालटा सुजाइतिनि बाखाखै हासानि लोगोरंनो जों तिनि हाय सफैखे आरो ताम हिंके जे थानाय चालो जों जे बलं हवै गलां खामानि अबतायसा बलंनिफ्राय फैजोबखा सुतो बलंनिखौ हायपनो जे जों कम रिजार्व कुइलावनो बस बरुमनो ताबोनो जोंथाय हिउक्लिया बलं हवैनो परिष्कार खायतनो नाहिनाय तो मेन कक्तंखा ताबो बुसखांगो जोंनि 6 तारिखआव महालया जतन साइमानो अजराव जों तिनि तिब्रासा बसुनि चन्ताय एबा खेबा पुरोहित बनतोयने जों आरो पूजा खालायनानै होनो वानसगै दङ जोंनि सुजाइतिनि बाखाखै अबन बागैनो जों तायसा किसा क्लीन खायना होनो साफ सुथरा खालायना होनो नहर फायजाक तिनि अ जागाव हास्तानि लोगोरंनो हायनो कबगो जोंनि सुजाइतिनि बाखाखै नरगो जदियो जोंनि लगे रुइने चुबाचु खालायनानै बा जोंनि बबागारा बसंनि बरंनि जे सिमलांनो एगो नाहिनै गाहाम खालायना होनो वानसगै कुतुब सागाति हेतलां होनो वानसगै नरगो फायमानो लामसगो हामबाय तै अबनि लगे लगे इनका तबो मेन कगनका जे जोंनि 2018 बीजेपी तै आईपीएफटी जुथसरगा फायमानि यागोल जोंनि बबागारानि मुंनो साकुतु सागाति हेतलां होनो बरगो चाइतुलाय दङ अबन बागै हायनो बेले बेले हामबाय हास्ते हाफांनोबो अबन लगे तै सुदु असुबायबो उनियाखौ तबो मेन इनका जोंनि रय्यालिटी फैमिली बा बबागारा सुनि सिमालां अरो जे बलंनि तमानि अबनो जदिबो जोंनि बरमगोनां डेपुटी सीएम जिसु सारबाय मालायमानि यागोल बसिजाक जे जतुतुकु पर्यन्त गभर्नमेन्टनि बा हास्तेनि बाखाखै बरनि बुसु फान्थं बरफ साइतगै नायनाय हिनै अबनो साफ सुथरा खालाय गाहाम जागाति हेतलांनानै हिनै ताइ अबन लगो बुसखाङो जे दुर्गा पूजा फाइ दङ 10 दिन रमैनाय जाते अर गभर्नमेन्टनि बा हास्ते बेरेमनि बाखाखैखे लाइटिं रिना हिनै जों तैयार खायजाक बा जों लेटार सिजा जोंनि बरमगोनां सार जिष्णु देवरमाने यागो बकग रुजाक जतुतुकु पर्यन्त सम्भव चेष्टा खायने बा चाइतक नाय हिनै इनके अबनि यागोल जों ताइसा जोंनि हास्ते बसंगो कायसा डिपार्टमेन्ट दङ ट्राइबल अफेयार डिपार्टमेन्ट अबंगा जोंनि तिब्रासारनि डिपार्टमेन्ट बा जोंनि तिब्रासा हामकारे नायकल फां अ बेदेकनि बारजा मानजांगा जोंनि सार मेम्बार कुमार जमतिया बरमगोनां ब कग रुजाक बनो बकग जों साका कग रेखा जे ब अर हा रुइनाय तारपरे ओ जे खुतिरंनो ताइसा कतालबाबे तिसानानै हेनाय कारण खुतिरं जतो इको उंगि तंगैगा फांसन करिखा जतो नरमनि खामाखा ब बसर बा सनामजाकावबो कुदुंमा बसर यागैनै फाइमान यागरा वाति पान्दे मानो तंगैने अब ताइसा कायसानि जराव इको खायनाय जोंनि सारावनो खुति सनामनानै बागै ताइपरे बुसखांगो बाउन्डारि वाल र कागै तंगै नानायखा गोसामैने अबनो ताइसा टिक खायनानै इनके ताइपरे अबनो दै रक्तसाइ तमाइखा अबनो लेब्रिन खायना हारो होना बागैनाय जोंनि बरमगोनां सार मेम्बार कुमार जमतिया गसिजाक गसिना हारजाक दिनै साख्रि बुसु जरदे फान्थं बसु खायनानै चाइतगै नायनै हिनै हायनाहाय अबन बागैनो सारचौना हायनाहाय जोंनि सुजाइतिनि बाखाखै लामसगो बा हामबाय जानगो बरंनो अ सामुनो यागो नामन बागै बा जोंनि सुजाइतिनि बाखाखै जों लिगो साइमा बागैनो बर गसिना हारमान बागै हामबाय इनके ताइसा जोंनि जत खुति रिजाक ताइ मेन इनका जोंनि महाराजा बीर बिक्रमनि मांथों बा सिमालां बिनि कुनु खुति रिजाक गैया चिन्हित करि अबनो जों ताबो नायनाय वानसगै नायगा जे कायसा खुतु रिफानो जाते चिन्हित खायतनो नान बागै अबनोबो जों सुजाइतिनि बाखाखै जों नाजा ला पाइथाक जराव जदिबो जोंनि जे बुसखां दुर्गा पूजानि जराव जे लाइटिं रुना हिनै जे जों कायसा सामुं बातां यागो नारगमानि अ नाहारमानि अ सामुंनो जदि बाय मिस्टेक कुनु कारणे जोंनि हास्ते हापांबा स्टेट गभर्नमेन्ट चारि मालिया रुनान मालिया हेंगाबा जोंनि सुजाइतिनि बाखाखै फानो जों अबनो 10 दिननि लाइटिं रुइनाय जोंसा थाखाय तोरना हिनै वानसगजा जे बस बुरुनो अर महालया बा दुर्गा पूजा दिन आन्द्रा गुन्द्रा दङ ताक्लायाव बाहायके आन्द्रा गुन्द्रा नुगला नरजतन फाइनै फिमानो हर साल पुरा साल हर फानो साल हायकेनो जों कुनु गैतोना बागै जों चाइतगै जतन हामबाय।